इंद्रदेवर माले आगे हिंगांके तोतरा से तामुहाय फुचुंगा हाय ताबु हुंके नायदि बन तोतरा से तामुखा फानै नायखांके 10 कावन बहक हुंके बन खरिस दंसु हिमके केग्रे बनी मानै से 5 मननि बारांगा नुनायदि बसकांगो हिमकांके केग्रे सिङै मा दंसु रबिन्द्र कपाल पिलान दाखे बनि बुखुगो तामतो सिपाक आबुक सारा नोती बुइनो सरायनानि आबोसि बनि आबोद मन्त्रीनि तमुको जों जन सातरन फानसे बुइनि सिपाक आबुक हुनियाखो ताबुक बेलायखे खुनजु हाबिया हंके बा आबो मासाव सिकेदा ठीक आं सामाननि राइट कक सामानसे रबिन्द्र साबाय तंया तंबा बुइ मामला तंतिरनो बनि रेकर्डिंग कक सितंग खुनाले रबिन्द्र बुइ बसाखि माने बुइनि रान्दी रक बाय बिहिया आबदा एमएलएन तमु आदा मन्त्रीनि तमु बिहिया लाचिया बुरा खाइथांगा बकिसाबान लाचिया दा बिहिया चला